अमा फिसा दं इयाव रायजोफोर अमा फिसा हांगोना गुदुं माबा खालामासै एसेबो जोंहा बेरायहैलायनोसैला कुमारलाहानाव आलासि जानोसैलाय जोंहा नामा सानसे ओइ दला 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 अमा फिसा हैनो नागिरदों आरोना जोङो इसानो माबा इसा अमा आदि बिदोंमोन नालाय जोंहाना कुमारनि हिनजावा ओमफ्रायो जों इखौ नायहैनो थांनो नागिरदों बेसानाव अमा फिसा लानानै होना फैनोसै बिसानो दलथा केमेरा देखेबाय न'आवलाय बेसे थाबाय थानो ना बेरायनांगौ ओमफ्राय जोङो अनसायजों आंजों बेरायनो थांफानो नागिरदों आरो दे गाखो गाखोद' Sini Ali. Pwibai rehabbe. Tarsigen. Obos sampai kemana? Oh, mana sampai nak Pwibai? Rabu gimana mak? Oh my God, this is camera paling asun jenis. Boleh lah? Ayam tu dah dong. Oh, mana sampai lagi lekap berapa? Tuh, jep pergi aman. Iya mau. Iya sani. Kan? Tapi bahu tu jangan lupa ada mana. Kalau nang lah. Lupa dulu. Sesatar nih. Omnya bunda sampai. Belum. Kahide. Nempikan? Nempikan? Ada rabai tangan nggak? Hah? Chalo, chalo. Tut. Ne oma pisa ma bade, labde. Oma pin labdang nen ya. Pur. Getang tara ko. Oh, apa pisa saya ma bane? Sari hazar. Belekफोरनो 4,700 हरदों नो ओमफ्राय एसे सिनाकिखा नालाय 4,500 हरबाय आरो नो लामायाव नुगोदे थांबायसो दं होदो नुना माथरबाय मानो थांदो जाबाय दे ओंखारदो दे इसान जाबाय दिनैनिफ्राय आंखौ मेरायनाङा आख' ओहो आब'निसो नोम्ब'निसो सफैबाय आरोना जोङो लोगोफोर ओमफ्राय आङो इसोरनि न' सिङाव दङ राजाया उन्दुलांबाय नालाय बेखौनो फुथुना दङ आरो आङो नै बिराद गरम न' सिङाव फांखायाव हाबफैबाय आं अयथासार माने जि गरम जाबोसोदो दख'ना गाननायजों
गरमा हाव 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 ओमफ्राय इसा माने आइया गैया आरोना न'आव बिबोनाङा दङ ओमफ्राय कुमारा दं आरो इसा आमफ्राय बुरजाजोबो दै नांबाय थानाय नालाय फोनबाबो थायानो सेस खारजोबथारो साहा एवनो लाबोबाय आरोना आं बे न' सिङाव थाबायना राजादोनो थांनो ओंखारबाय आरोना जोङो लोगोफोर जोंहा राजाया सिरि मोनासैनो उन्दुनो माबायासैनो सिरि मोनलायासै एफा गोबाव उन्दुना टुमपुलु थांसै जोंहा फिसासानो माला देरो जोंहा जे सिरि मोनबाय राजाया सिरि मोनबाय नै मा थांनोसै जोंहा थांनोसै बाय बाय मैयानि भिडिअ दाख्लै भिडिअ हगारनो बिराद बोरैबासो मोनदों आं गोसोआ आफस'स थादों मोनासो फैबाय सानबासो हिनजावाबो गैला बेरायबाय मालाय हिनजाव गैला खारबाय देवानियालाय दा नुबा रायलांसां दा नुबा रायलांसै थादो आनै थादो बाय बाय होनना ओजा बाय बाय होननानैखौ होननानै बाय बाय दादि बाय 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 नाहरदो गथ'आ था मालाबा सानाव फैनांगोन जा देरहासार बिमाया थौ थांसै हामलायबाय थांनोसै इसा न'निफ्राय जोंहा थांनोसै मोनासिगोन बेलासिखानासो फैदोंमोन नालाय मोनासिगोन हासार लांनो फैदों आरोना हासार लांफानोसै होननानै हाबफैदों आरो मैगङाव होनो लाबाय आरोना नै हासारखौ दोनहैखादो ए आजोनि गस्ला दंमोन ना मामोनथाय इयाव मोनाबाय आरोना लोगोफोर थांनो ओंखारबाय जोङो गोबाव जाबाय इयावनो बे माबा माबि लाबायना सासेया ओमफ्राय एसे जाबायबो बेयावनो गोबाव जाबाय आरो खोमसिबाय खोमसि खोमसिलायबाय आरोना थांसै